Team manager. Sangrang juri. Agor आरो माथानि गेजेराव दा सानैबो बोनानै बे हादों दङ बेहाय सार्केल बे सार्केलखौ सिगां हांखो नैथि हांखो आरो थामथि हांखोनि गेजेराव बेहाय बोनानै लांनांगौ बयबो आखाइ खबनानै हो बा पइन्ट मोनबाय आगरा दानिया नाथनाय बे हादोरनि बायराव नाहरनानै होनांगौ बेहाय मोनथाम सार्केल दं हांखो दं सेथि हांखो नैथि हांखो आरो थामथि हांखो सेथि हांखोआव नारनो हायोबा से पइन्ट नैथि हांखोसिम नारनो हायोबा 3 पइन्ट आरो थामथि हांखोखौ बारनो हायोबा 5 पइन्ट मोनगोन दानिया जाहैदों बखंनाय दा बे बखंनाया बे एखे स्टाइलावनो आरो दा गेलेबाय थानाया आगरा जाहैदों चिरांनि आरो माथाया जाहैदों उदालगुरिनि आगर आरो माथा बे ग्रीन कलर बाग्रायनाय दा 5 पइन्ट मोनबाय दानिया जाहैदों दैखांनाय दैखांथारनांगौ हान्थुसिम दैखाङोबा से पइन्ट जानजिसिम दैखाङोबा 3 पइन्ट आरो गोजौसिम दैखांनो हायोबा 5 पइन्ट मोननाय जागोन दा सानैनि गेजेराव जुजिगासिनो 5 पइन्ट मोनबाय आखाइ खबनानै रायजो जाहांमोन दानिया नायदो नोंथांमोन बे जाहैदों दा खुग्लुब आगरा खुग्लुबबाय बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबाय पइन्टसे मोनबाय दाना माथा खुग्लुब सानैनि गेजेराव जुजिलायगोन बेलथायथारनांगौ बेलथायनो हाबाय बिखुङा नांबाय दाना जाहैदों नखर सेनाय दा सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्ट लानो हायो गेजेराव जिरायनानै आथिं बा आखायाव हमनानै बोनो हायो दा सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दं आखाइ खबनानै रायजो सानैजों जुजिलायगासिनो दं सोर बांसिन पइन्टखौ लानो हायो दा बे जोंना रेफारि बिथाङा दा डिक्लेयार खालामगोन दानिया हिन्जावसाफोरनि फैदो हिन्जावसाफोरनि पइन्टसा जाय बांसिन स्कर खालामनो हागोन बेसो डिक्लेयार जायो विनारा दा सानैनि गेजेराव नैबे हिन्जावसाफोरनि सानैबो जुजिलायगासिनो दं बोनानै लांनो हायोबानो पइन्टखौ मोनगोन दानिया जाहैदों नाथनाय बै बांसिन बोलो होनानै नाथनांगौ बाराव देखायनो हायो दानिया बखंनाय नायदो रायजो राजाफोर जोंनि बे बर'नि खमलायनायाव बेसेबां बोलो नांगौ स्किल नांगौ टेकनिक नांगौ बे गासिबो
फिटनेस जानांगौ दा बे गासैबो स्किल्सफोरा थायोबासो खमलायनायखौ गेलेनो हायो नैबे 5 पइन्ट मोनबाय दानिया बेलथायनाय आगरा खुग्लुबगोन आरो माथाया बेलथाय होनो नाजागोन बेलथाय होनो नाजागासिनो दङ नायदिनि बेलथायनो हायो ना हाया फोनांनो हाबाय बिखुंखौ पइन्ट्सखौ मोनबाय दानिया माथा खुग्लुब आगर बेलथायगोन नाजागासिनो बोरै टेकनिक बाहायनांगौ ओरैबारै नायदो रायजा जांहांमोन बे हाया हनै सेस्था खालामगासिनो दं हायाखै बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबासो पइन्ट्सखौ मोनगोन पइन्ट्सखौ मोननानै बेलथायफिनदों जि हक दानिया नखर सेनाय जोबोद बोलो नांगौ रायजो जांहांमोन नायदो सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दङ बोलो होदों आगरजों माथाजों सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्ट्सखौ स्कर खालामनो हायो नायदो आथिं हमनानै नाख्लायहरदों एखमबा बोदों बे सार्कोलनि बायरायाव थिनहरनांगौ आरो जाय बांसिन गोबाव सार्कोलाव जिरायनो हायो बेनो विनार जायो दा रेफारिनि डिसिजन सानैनि गेजेराव सोर माथा देरहासार दानिया उन्दैफोरनि हौवासा उन्दैफोरनि कम्पिटिशना जागोन नैबे जोंना लास्ट डेमनस्ट्रेशन सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दङ आगर आरो माथा सानैनि गेजेराव नारा नाथा सोर बांसिन स्कर खालामनो हायो दानिया बखंनाय नायदिनि सोर बखंनानै लांनो हायो बे साइकेलखौ बारहोनांगौ सानैनि गेजेराव नाया दाबो जोबाखै बखंनाया सानैनि गेजेराव बखंनाय बोगासिनो दं सानैबो आवबा बाग्रायनाय हायाव खोख्लैनांथारगौ बाग्रायनो हायोबानो 5 पइन्ट्स मोनगोन सानैनि गेजेराव नारा नाथा सोर खोख्लैनो हायो गाहायाव आगरा खोख्लैबाय माथाया पइन्ट्स मोनबाय दानिया दैखांनाय नायदिनि सोर दैखांनो हायो सानैनि गेजेराव जे बोलो हो आखाइ खबनानै हो आगरनि थाखाय सापर्ट खालाम आगर आरो माथानि थाखाय दैखांनाय थांग्रा दे आवबा थांग्रा देरहासार बिखुंखौ फोनांनो हाबाय 5 पइन्ट्स मोनबाय माथा खुग्लुब जुरि नायदिनि सोर बेलथायनो हायो ना हाया मा टेकनिकजों बेलथायो नायदिनि हायाखै बोलो होगासिनो दं मानसिखौनो नारनोबो हाया बोखांनोबो हाया जानानै दं हनै ओमफ्राय माथाया एम्फौ बादि सिथाबनानै दङ हनै दैखांनोनो हाया आगरा सेस्था खालामगासिनो दं बेलथायनो हायाखै दाबो पइन्ट्सखौ मोनाखै दाबो सेस्था खालामगासिनो दं नायदिनि हायो ना हाया आगरा बेलथायनो हायो ना हाया नायदिनि टाइमा जोबहां आवबा हायासै आगरा बेलथायनो हायासै दानिया नखर सेनाय
सानैनि गेजेराव नारा नाथा सोर जिरायनो हायो आरो स्करखौ बांसिन लानो हायो बेनो विनार जाहैगोन नायदिनि आथिं हमनानै बोनो हायो आखायावबो हमनानै बोनो हायो नारहरनोबो हायो नारहरनानै जिरायनांगौ बे आखाइ खबनानै हो रायजो नोंथांमोन सानैनि थाखाय दानिया जोब्बाय दिनैनि लास्ट डेमनस्ट्रेशनमोन बियो दा सानैनि गेजेराव सोर देरहासार माथा देरहासार साथामबो फैदो जोबोद जोबोद साबायखर थाबाय दानिया जोङो